दिनै आं दंफैयो नैबे चिरां जिल्ला सिंनि बिजनी महकुमानि साहाथिंजाय बरलावगाव हालामाव, जेरावहाय 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया फैगौ जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 खालाराव खुंजागोन। दा बेनिनो नैबे थेंफाख्रि फोथाराव फैगौ जानो गोनां 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि हाबा मावनाया थाद'नाय गैयाजासे हर सान सोलिगासिनो दङ। दा बेबायदिनो आं दिनैहाय नैबे जायगायाव, अदेबानि बे जेराव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा जागोन, बेनि जिहेथु खामानि मावबाय थानाय, बे खामानि मावनायखौ गासै जोंनि समनि रादाब नायगिरि नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं बे जायगायाव आगान होफैदों। दा केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायदों। नैबेयो जाबाय जानो गोनां 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि दिन्थिफुंसालि। बे दिन्थिफुंसालिनि गेट, नैबे लुनाय हाबाया मावफुंजागासिनो। बेबायदि खामानि मावनाया दिनै बेसेबां पार्सेन्ट जाफुंसारखो, बेनि बिबानगिरि बिथांमोननिफ्रायबो आं मिथिनो नाजागोन। फै जों बे बिबानगिरिफोरा मा बुङो बिथांमोननि खुगानिफ्राय जोङो मिथिनानै लानि। 20 मायथाइनि 9, 10 आरो 11 खालाराव सानथामनि हाबाफारिजों नैबे बिजनी साब डिभिजन सिङाव थानाय नैबे बरलावगावनि थेंफाख्रि फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा जागोन। बेनिनो जिथु खामानि बे सोलिगासिनो, बेबायदिनो दिनै नोंथांमोना एसे एक्जिबिसननि बिबानाव दङ हिसाबै दा खामानिया बेसेबांसिम आवगायना दङ, मा फोरमायगोन बेनि सायाव? गिबियावनो आङो दुलाराय बर' माहारिजों लोगोसे गासैबो हारि माहारिनिसिम मोनसे फोरमायथिहरनो सानदों जे 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया जिहेतु जोंनि थेंफाख्रि नोगोर बरलावगाव बिजनी नोगोरनि साहाथिं थानाय बे फैलाव फोथाराव जानो थांगासिनो दङ। दा बिनि थाखाय जोङो एक्जिबिसन साब कमिटिनि जानानै जोङो फ्राय दानसेसो सिगांनिफ्रायनो जों खामानिखौ आराम्भ' खालामदों। दिनै नोंथांमोना नुनो मोनदों, जोङो जोंनि मेइन गेटआ दा बानायगासिनो दङ। जोबोद मोजाङै बानायजों, जों डिजाइनखौ फोसावाखैब्लाबो जोङो जोबोद मोजाङै जों बानायनो सेस्था खालामदों। आरो लोगोसे बेवहाय बे एक्जिबिसननि सिङाव जोंनि बर' माहारिनि दानाय लुनाय, सि जोम, बेनि अनगायैबो जानाय लोंनाय, आरो लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गाननाय जोमनायजों लोगोसेयै जोंहा बिजाब मेला थागोन, जानाय लोंनायनि मेला थागोन। बे एक्जिबिसननि सिङावनो जोङो जोबोद एखेबारे गिदिरैनो खालामनो लादों। खमैबो जोंनि स्टल, माने दखाना खमावबो 500निबो बांसिन जागोन। आरो बिनि सिङावनो आरो एक्सप' दंबावो, मोनसे गिदिर मोनसे एक्सप' दङ एक्जिबिसननि सिङावनो। जों आसा खालामदों जोंनि बे एक्जिबिसननि गेजेरजों जोंनि बर'फोरनि दिन्थिनो गोनां जोंनि बर'नि हारिमु, राव, थुनलाइ, बेखौ जोङो एसेब्लाबो जोङो मोजोमसेब्लाबो जों गोसार होनाय बा फेहेरनायाव जों मदद होनो हागोन, जों आसा खालामदों। आरो खामानियाथ' जोबोद मोजाङै सोलिदों। जोंना मावग्राफ्रा सान हर खामानि मावदों पेन्डेलनि खामानिखौ। जों आसा खालामदों माने थि समावनो जों खामानिखौ फोजोबनो हागोन। मथा मथि जों जानुवारिनि फार्स्ट उइक, जानायाथ' फार्स्ट उइक सेकेन्ड उइक जाहैगोन, खिन्थु जानुवारिनि मथा मथि 3-4 थारिखसोआवनो जोङो फोजोबनो सेस्था खालामगोन आरोखि खामानिखौ। दासिम मोनबेसेसो स्टलफोरा बुकिं जादों? दासिमथ' नै दहायसिमाव जोङो मोनबाय 430निबो बांसिन जाबाय। जोङो 500 जों टारगेट खालामदों, खिन्थु 500सिम जों होनो हानाय नङा। जायगाया जोंहा एसे माबा जानानै दं। गुबुन गुबुन जोंहा सरकारि अफिसियेलफोर माखासे डिपार्टमेन्टफ्रा जोंनाव फैगोन, जेरै टुरिजिम, फरेस्ट, ससियेल वेलफेयार, मेडिकेल। बिटिसिनि मोन 20-22थासो डिपार्टमेन्टफ्रा जोंनाव बेयाव एक्जिबिसनाव बाहागो लागोन। दा बेखौ नायोबा जों बारा आरो होनो हानाय नंला आरोखि। गंसे गंनै इन्टारेस्टेड जोंनि माहारिनि दखानफोरखौनो जों एसे जायगा दोनदों आरोखि। गुबुनफोरनो आरो जों होनो हानाय नंला। बेखिनि आरोखि।